लोगोफोर जानला मोनला इउटुब चेनेल आपडेटआ नोंथांनि थाखाय गोदान कल रेकर्ड लानानै फैदों। दा बे कल रेकर्डआनो जाहैबाय बिबाजै बिबोनां गुदुं गरम रायलायनाय। दा नोंसोरो बे कल रेकर्डखौ खोनासंनानै नोंथांनि गोसोआ माबायदि सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। बाय बाय टाटा गुड बाय गया। दिनैनि कल रेकर्डआ बेखिनियानोसै गाइसमोन। दा नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनासंनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो। आरो नोंथांमोना दासिमबो बे जानला मोनला इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो। नटिफिकेसन बेल आइकनखौबो क्लिक खालामना होदो। दा बिदिनो नोंथांमोना बे चेनेलाव माखासे भाइराल भिडिअ आरो कल रेकर्डनि भिडिअ नुनो मोनबाय थानाय जागोन। बेनिखायनो जायफोर दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो। दा गोदान मोनसे भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ। बाय बाय।